खुलुमबाय बर' माहारिनि मोनसे सिनस्रि आफाद होननानै बुङोब्ला जों मिथियो दुलाराय बर' फरायसा आफाद जाय दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिनि गांनाय उखैनाय थांना थानाय मोनफ्रोमबो बिथिङावनि थाखाय खामानि मावबोनाय जाय माहारि आफादा दिनै मोनफ्रोमबो जेंनाखौ सुस्रांनो थाखाय सोलोंथाइनिफ्राय लानानै बायदिसिना रांखान्थिनिफ्राय लानानै राजखान्थिनिफ्राय लानानै गासैबो बिथिङाव जौगासारनाय बा बै जेंनाफोरखौ सुस्रांनानै जि खामानि मावनाय बे सिनस्रि आफाद होनना बुङोबा दुलाराय बर' फरायसा आफाद दिनैनि बे समाव दुब्लिनि आबादनि खामानि जोबखांनायनि उनाव मोनफ्रोमबो जिल्ला मोनफ्रोमबो दखरा मिरु आफादनिसिम गासै लानानै मोनफ्रोमबो आफादफ्रा दिनै हाबाफारि मोनसे खुंबोबाय थादों थिग बेबायदिनो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो साननैसोनि उनाव नैबे थावनियावनो जानो थांगासिनो दङ बोसोरसालिया जथुमा बे बोसोरसालिया जथुमा बेयाव 53थि बोसोरसालिया जथुमा उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बे हाबाफारिया बेयाव जानो थांगासिनो दं आङो केमेरामेन बिथांखौ आं दिन्थिनो थाखाय खावलायगोन खामानि मावनाया सोलिगासिनो दङ दिनै मथा मथि जाफ्रामनायनि मोनसे लामायाव सोलिगासिनो दङ साननैसो उनाव बे हाबाफारिया बेयाव गाजा गोमजा जानो थांगासिनो दङ बानजाय आफादा बिनि जेसेबांखिनि जि नांगौ बे खामानिखौ बिथांमोना मावफुंबाय थादों होननानै जोङो मिथिनो मोन्दों आरो दिनै केमेरामेन बिथांखौ फोरमायदों बिथाङा जेसेबांखिनि जोंनि जि भिजुवेल बेखौ दिन्थिनो थाखाय आं खावलायदों दा जोंजों लोगोसे दंफायो बानजाय आफादनि मावफुं आफादगिरि बिथाङा दङ जोंजों लोगोसे आं बिथांमोननिफ्राय मिथिनो नाजागोन बे खामानिया उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बोसोरसालिया जथुमानि जि खामानि बे खामानिफ्रा बेसेबांसिम जाफुंनानै दङ माबायदि थासारियाव दङ बेखौ जों मिथिनो हास्थायगोन लोगोसे दंफायो बानजाय आफादनि मावफुं आफादगिरि बिथाङा दङ आं बिथांमोननिफ्राय मिथिनो हास्थायगोन जिथु समा खाथि सफैबाय बारा गोबाव सम गैलासै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुमा बिनि थाखाय बेसेबां नोंथांमोना माने प्रिपेयार जाना दं बेसेबांसिम साखा खालामगासिनो नंगौ उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 50थि बोसोरारि जथुम्मा बेखौ नोलोबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय नैबे लाल बाहादुर शास्त्री गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानथामनि हाबाफारिजों 18, 19, 20, 2024 डिसेम्बर बे खालाराव खुंनो थाखाय जोङो थि खालामदों आरो बेखौ खुंनो मोननायाव बे ओनसोलनि अर्थात नोलोबारि हालामनि गासै रायजो राजाफ्रा जोबोद गोजोननाय मोन्दों बा गोजोननाय फोरमायदों मानो होनबा थांनाय गोलाव 50 बोसोरनि उनावहाय गिबि खेबनि थाखाय नैबे नोलोबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालि जथुम्माखौ खुंनो थाखाय दिनै खाबु मोनफैदों थांनाय बे गोलाव समाव सम आरो खाबुफ्रा गोरोबलायाखैमोन नाथाय दिनै बेखौ खुंनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो गोजोननाय फोरमायदों आङो दिनै बानजाय आफादनि सासे मावथि हिसाबै जोबोद गोजोननाय मोन्दों दखरानि सिङाव गं 44था गामि दङ बे 44था गामिनिफ्राय नांगौ बायदि हांख्रायब्लानो माखासे खामानिफोरखौ हेफाजाब होफैदों श्रमदान हिसाबै बिथांमोना खामानि मावना होफैदों आरो बेखौ जोबोद बाख्नायथाव बिथांमोनखौ जोङो साबायखर बावजों गामिनि गासै रायजो राजा बिथांमोननो आरो बे सानथामनि हाबाफारियाव हास्थायदों जे सोलोंथायारि जि सेमिनार दङ बे सोलोंथायारि सेमिनारनि गेजेरजों जोंनि नोलोबारि दखरानि सिङाव थानाय बे नोलोबारि हालामनि फरायसाफ्रा गोबांथार मुलाम्फा जागोन मानो होनब्ला जाय साक्सेसफुल पारसन बिथांमोना बेयाव बाहागो लाफैगोन रिसार्च पारसन हिसाबै दा बेयावहाय जोंनि ओनसोलनि जाखांफुनाय फरायसाफ्रा दा बेयाव बिथांमोननिफ्राय गोबांथार बोसोनफोरखौ मोनगोन आरो बिनि गेजेरजोंनो अपेन सेसनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां बिथां दिपेन बर' बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन आरो लोगोसेनो बिटिआरनि चिफ मानगोनां बिथां प्रमद बर' सार बिथाङाबो बेयाव बाहागो लाफैगोन आरो बिटिआरनि डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी सार बिथाङाबो बाहागो लाफैगोन आरो गुबुन गुबुन इएम बिथांमोना गावबा गावनि होखाजानाय हाबाफारियाव बिथांमोना बाहागो लाफैगोन आरो लोगोसेनो जोङो रायदाव आफादनिफ्राय खावलायदों दरं आरो मंगलदै आरो उदालगुरि लकसभा समष्टिनि एमपि मानगोनां दिलीप सयकिया बिथांखौबो फैनो थाखाय जोङो खावलायदों आरो बिथाङाबो फैनो थाखाय एसे बाथ्राखौ हरबाय दा बेफोरजों बे रोखोमनि राजखान्थियारि बा रायजो खुंगिरिफोरनि आगान होफैनायजों आरो लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय जिल्लानि गासै दैदेनगिरिफोरा बेयाव आगान होफैनायजों ओनसोलाव गोबांथार मोनसे जे गियाननि सोलोंनाय मोनसे एक्सेन्जआ बेयाव जागोन मानो होनब्ला गुबुन गुबुन जायगानिफ्राय रोंगौसाफ्रा बिथांमोना बेयाव फैनानै बाहागो लाफैनानै गावसोरनि क्वालिटिखौ बेयाव दिन्थिफैगोन जेरैहाय 1, 2, 3 देंखो मुवाव बादायलायनाय मोनसे हाबाफारि दं दा बेनि गेजेरजों जिहेतुके गावनि स्किलखौ खालामनानै
गावनि केरियारखौ दानाय मोनसे बे परिबेगा बेनि गेजेरजों जायो दा बेनि गेजेरजों आरो बेयाव जाय बिजिरगिरिफोर बर'निनो जे रिनाउन सिंगार बा आर्टिस्ट बिथांमोना बेयाव जिहेतुके बिथांमोना बाहागो लाफैगोन दा बेनि गेजेरजों जोंनि ओनसोलनिफ्रायबो माखासे मेथाइ खननाय मोसानाय हारिमुवारि जि सोलोंनो गोनां बै बाथ्राफोरखौ एसे नोजोर बोनानै जोङो नायदों आरो बिनिफ्राय जोंनि उन्दै उन्दै फरायसाफ्रा सेंग्रा सिख्लाफ्रा बिनिफ्राय मोनसे इन्सपिरेसनखौ मोनगोन बेखौ जोङो हास्थायनो हायो जोङो रायदाव आफाद हिसाबै थान्दै बिथांमोनखौ बरायनो थाखाय साखाफारा जादों मानो होनबा एकमडेसन हिसाबै जोंहा टेम्परारि खोब बनायनो गोनां गैया खाथियावनो गाहाय गोजौ फरायसालि दङ आरो गंसे प्राइभेट स्कुल दङ खाथियाव आरोबाव गुबुन गुबुन सरकारि अनुस्थानफोर न'ब्लांफोर दङ बे न'ब्लांफोराव दोननो थाखाय जों थि खालामदों आरो लोगोसेनो बिथांमोनखौ हानायसिम जोंनिफ्राय जि केपासिटि दङ मोजां रोखोमै जानाय लोंनायखौ जोङो बानजायनो थाखाय जोङो हास्थायदों बा नाजादों आरो बेखौ दिनैसिमबो नाजाबाय थादों फैजासिम जोङो खोब सम्भब हाहैगोन मोजां रोखोमै आरो बेयाव जेबो उसुबिदा बारा जाद्रायनाय नङा बेखौ जोङो नोजोरखौ बोनाय मोन्दों आरो बेनिफ्राय जाय डेलिगेट्स बिथांमोना फैनानै जाहाथे जेबो खस्थ' मोना बेनि थाखाय जोङो थांलाय फैलाय जिहेतुके जोंनि दैफां ओनसोला रौतानिफ्राय हाइवेनिफ्राय प्राय 5 किल'मिटारसोल' गोजान आरो जिल्लानि सदर उदालगुरिनिफ्राय 10 किल'मिटारल' गोजान दा बेयाव बांद्राय थांलाय फैलायनिबो उसुबिदा जानाय नङा गाव हारसिं फैयोब्लाबो मोजां रोखोमै मोजां लामाजों फैनानै बे मिटिंसालियाव बा जथुम्मासालियाव फैनो हानाय परिबेगा दङ जोबोद जोबोद साबायखर जासिदों आङो नोलोबारि ओनसोलनि गं 44 खान गामिनि रायजो राजाफ्रा जोंनि खावलायनाय बायदि जोंनो माइरं आरो न'खरफ्रोमबो एसे एसे रां खेन्दा हरनानै जोंनो मदद खालामदों आरो लोगोसेयैनो बिथांमोना बेयाव गामि वाइज रानना होनाय बायदि बिथांमोना हाबाफारि बायदिखौ रानखानाय बायदि श्रमदान हिसाबै बिथांमोना खामानि मावना होफैदों दा बेनिखायनो नोलोबारि ओनसोलनि सिङाव थानाय गासै बर' रायजो राजा आरो गुबुनारि जे वेल विजारफोर दङ बिथांमोनखौ आङो रायदाव आफादनिफ्राय जोबोद जोबोद साबायखर जासिदों आरो फैबाय थानाय बे सानथामनि हाबाफारियाव बे रोखोमनिनो लैहोर लैहोर आरोबाव फैनानै जोंनि जथुम्माखौ माने गोबांथार जाफुंसार होगोन बेखौ आङो रायदाव आफादनि जाना गोरबोजों खावलायबाय मानो होनब्ला मोनसे मिटिङा रायजोनिफ्राय नुजाथिनाय गैयाब्ला बियो मोजां मोनसे मेसेज थाङा दा बेनिखायनो नोलोबारि ओनसोलाव 50 बोसोरनि उनावसो जिहेतुके दुलाराय बर' फरायसा आफाद जिल्लानि सेथि खेबनि थाखाय आगान होजेनदों कनफारेन्स खुंजेनदों दा बेयाव जोंनि ओनसोलनि गासै रायजो राजाफ्रा नुजाथिनानै मदद आरो हेफाजाब होआब्ला बियो मोनसे जोंनि थाखाय दुर्भाग्य जागोन दा बेनिखायनो आं आसा थिदों आरो खावलायदों जोंनि गं 44 खान गामिनि गासै रायजो राजाफोर बे सानथामनि हाबाफारियाव आरोबाव लैहोर लैहोर फैनानै मदद खालामगोन बेखौ आर'ज खालामफामबाय नंगौ जोंनि बानजाय आफादनि जितु मावफुं आफादगिरि बिथाङा फोरमायबाय बिथांमोना जेब्लायबो साखाफारा जानानै दङ जिल्ला नाङैनो जिल्लानि रायजो राजाखौ बे हाबाफारियाव बरायनो थाखाय बिथांमोना साखाफारा जानानै दङ हाबाफारिखौ मोजां खुंफुंनो थाखाय बिथांमोना रेडि जानानै दङ खावलायदों बिथांमोना जे जिल्ला नाङैनो जाहाथे साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बेयाव लैहोर लैहोर फैनानै हाबाफारिखौ जाफुंसार होयो जोंबो आसा खालामदों हाबाफारिया मोजां बारलाङो आं उदालगुरिनिफ्राय सुकुराम बर' बड'लेण्ड बुब्लि